खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'आ नोंथांमोनखौ बरायबाय। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय बारग' एनडिएफबि नर' बसुमतारिया उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायो। रायजोआव उफ्रा बिसायख'थिया फैगौ 30 अक्ट'बराव जागोन। बेनि थाखाय रायजोनि राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि बिजाथिफोरनि बिजाथिलाइ गथायनायखौ 7 अक्ट'बर बृहस्पतिबारनिफ्राय होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो माखासे उदां बिजाथिफोराबो गोसोआव देरहानायनि मिजिं लानानै गावबा गावनि बिजाथिलाइ गथायनाया नोजोर बोथाव जादों। बेबादिनो 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबाव बारमोदाइ मुङै मिथिजानाय बारग' एनडिएफबिनि नर' बसुमतारिया उदां बिजाथि महरै गावनि बिजाथिलाइखौ दिनै गसाइगाव महकुमा बेंगिरिनि आखायाव गथायो। बिजाथिलाइ गथायनायनि उनाव उदां बिजाथि नर' बसुमतारिया रायजोफोरनि मददजों खमैबो 90,000 भट लानानै देरहानाया रोखा होनना बुङो। नंगौ थारैनो आङो दिनैहाय 28 नं समस्तियावहाय दिनैहाय नमिनेसन गथायदों बे सैथो आरो बेजों लोगोसे दिनैहाय आङो जे 28 नं समस्तिनि जेनाखि माखासे जोंनि बे उफ्रा बिसायख'थियावहाय माने जोङो मोनसे थांखि लादों। थारमाने जोङो 28 नं समस्तियावहाय दाखालि बावैसो जोंना एक्स माने थैनानै थांबाय बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहालांदोंमोन। दा बेनि जाहोनावहाय दा उफ्रा बिसायख'थि जादों 28 नं समस्तिया। बिनि थाखायनो जोंनिफ्राय मोनसे थांखि लादों जे बेवहाय जोङो देरहानानैहाय जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानैहाय जों आखायाव लादों आरो थारैनो दङ आंहाबो मोनसे सानखान्थि दङ जे जोङो 28 नं समस्तिनि हिसाबैहाय जोंहा गोबां आंनि माने रायजो राजाफोर सापर्टार दङ आरो नंगौ थारैनो बेवहाय आङो 100% आं देरहागोननायनि मोनसे आसा दङ आंहा। आं गुबुन दोलोफोरनि माबाखौ आं सिन्था दारा खालामाखै। माने आं थारैनो बेवहाय 100% देरहागोन बेखौसो आंहा मोनसे सानखान्थि दङ आरो। बेसेबांसो भट मोननानै नोंथाङा देरहागोन होनना सानो? आङो खमावबो 90,000सोनि गेजेरावहाय देरहागोन आरो। नंगौ थारैनो आङो एक्स एनडिएफबिनि आङो गबिन्द ग्रुपनि पिनिमोन। दा आङो ओरैबायदि मोनसे जोंनावहाय फैदों एक्स हिसाबै आं बेखौ फोरमायनो सानदों। एक्स एनडिएफबिनि हिसाबैहाय माखासे जोंहा समस्याफोर दङ बे हिसाबैहाय जों बुंनो सानदों आरो बुंगोन आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजोंबाबो। जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जानानै फैदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो इउपिपिएल हिसाबैहाय आङो इउपिपिएलाव दङमोन थारैनो बे सैथो आरो इउपिपिएलनिनो मावदोंमोन बै समाव जेब्ला जोङो केम्पआव थानानैहाय डिजिनेटेड केम्पआव थानानैहाय जेब्ला केम्पखौहाय जों केम्प फायार खालामो केम्पखौ सिफायो बे समावहाय जोंना सारमोना बुंदोंमोन दैदेनगिरिफ्रा जे केम्पखौ केम्प फायार खालामखांनायनि परे जों गासैबो इउपिपिएल जाजोबनांगौ होननानैहाय। दा इउपिपिएल जाजोबनांगौ होननाय बायदियैनो जोंबो दैदेनगिरिफोरनि खोथाफोरखौ लानानैहाय दिनैहाय जोंनि इउपिपिएलावनो जयै गाजा गोमजायै साफ्रोमबो एक्स एनडिएफबिया मोनफ्रोमबो एक्स एनडिएफबिया गासैबो इउपिपिएलावनो जइन जाजोबदोंमोन। आरो जाखांनायनि परे जोङो ओरैबायदि दा दोलै नोगोरै मावदोंमोन बै समाव एमएलए फार्स्टआवहाय जोङो बिटिसिनि मोनसे इलेक्सन बेवहाय जोङो देरहाहरनो बा जोङो बे देरहानो थाखाय जों खामानि मावबोदोंमोन इउपिपिएलनि थाखायनो। आरो बेनि उनावहाय एमएलए इलेक्सन जादोंमोन जोंना एमएलए इलेक्सनावबो जोङो दोलै नोगोरै इउपिपिएलजोंनो मावदोंमोन। बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैदों दुखुनांथाव जोंहा माने इउपिपिएलजों जानानैबाबो जों थानानैबाबो जोङो मावदोंमोन। मावनायावहाय दुखुनांथाव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जोङो एमएलए जोंनि 28 नं समस्तियावबो मोनाखिसै आरो लोगोसे 29 समस्तियावबो मोनाखिसै। बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बुंनो थाङोब्ला मोनसेल' एमसिएलए देरहानानै दं जोंहा। दा बे हिसाबै जोंहा ओरैबायदि मोनसे साननाय दङ जे जोंनि जेनाखि एक्स एनडिएफबि जोंहा माखासे समस्याफोर दङ। समस्याफोरखौहाय जोंहा गोबां समस्याफोर दङ। बे समस्याखौ सुफुंनो थाखाय जोंहा दिनैहाय जोङो एक्स हिसाबै माने जोंहा दिनैहाय बेवहाय
माने समाधान खालामनो थाखाय माखासे जोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो गारजेन गैयै बादि नुहुरदों माने MCLA गैया बा MLA बो देरहायाखै बे हिसाबै जोंनि समस्याफ्रा जोंनि सुखु दुखुफोरखौ जों सोरनो फोरमायगोन जोंहा माखासे मानो होनब्ला जोंहा माखासे गोबां दुखु दाहाफोर दङ जोङो नांनानै फैनाय बिराद गोबाव नांनानै फैनानैहाय दिनै एकर्ड जानायनि समावहाय जोंहा दिनैहाय बे समावनो जोङो नांगौखिनि माने MLA आरो MCLA खौ मोननो थाङाखै बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि मोनसे थिरांथा लादों जे जोङो 28 नं समस्तिनिफ्रायनो जोंनि एक्सनिफ्रायनो गेलेनानैहाय देरहालांनानै जोंनि माखासे एक्स आरो रायजो राजानि जोङो बै समावहाय जोङो जाबोनाय थाबोनाय जेनाखि रायजो राजाफोर जोंनि थाखाय दुखु मोनबोनाय जोंनि थाखाय खस्थ' मोनबोनाय बिथांमोनखौ आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंनि